Malaria zone area, malaria and typhoid zone. बेनिखायनो हस्पिटालाव बेमारि लांनायनि जाहोन थाखाय बिराद जेंना जायो। गुबुन फारसेथिं नैबे लामाजों फ्राय 300 जननिख्रुइबो बांसिन फरायसा फरायसुलिया फरायसालियाव, कलेजाव थाङो, जायनि जाहोनाव हान्था मेलानि थाखाय खोब गोनांथारखाय जोंनि प्राइमारिजों सावरायनानै भेरि इम्परटेन्ट मोनसे पार्ट होनानै बेखौ जोङो देग्लाय मावनानै होनाय जादों। दा रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोन्दों। जों बे लामाखौ हान्थिनानै बे लामानि गेजेरजोंनो जोंनि बे हालामखौबो जोङो इक'नमिकेलि जौगाहोनो हासिगोन, बेखौ रायजो राजाफोरनाव मोनसे सानखांनाय फैदों। रायजो राजाफ्रा खुसि माने जोंनि सरकारा खुसि, सरकारा खुसि माने जों साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा खुसि। बे ओनसोलाव देहा फाहामथायनिबो सुबिदा एसे नांगौ जादों सार। गुबैयै जोङो माबाखौ हेल्थ सेन्टारखौ खुंग्रिं प्राइमारिनि मोनसे जायगायाव लादों लानाया, ओमफ्राय लाइमुथियाव मोनसे लादों, खिन्थु दासिमबो बियो माबा जानो बानायनो हायाखै जोङो। अब्ला बे लिस्टआव दंखासै। जोंनि समस्थिनिफ्राय गासै 10खान जोङो हेल्थ सेन्टार हरनाय जादों। आंनि साननाया खुंग्रिं प्राइमारियावहाय खुंग्रिं आरो थाइखाझरानि सिमनायाव मोनसे भेरि इम्परटेन्ट जाना फैदों, जों बेखौ बानायग्रोनो नागिरबाय। ओमफ्राय मोनसेया लाइमुथियावहाय, ओरैनो बियो खुंग्रिङानो काभार जायो जानाया, अब्लाबो लाइमुथिखौ भेरि इम्परटेन्ट होननानै बयबो सानदों। जोङो सावरायलायनायनि गेजेरजों गासैबो समयसाखौनो समाधान खालामगोन। अब्लाबो गोथौ हालाम हिसाबै जोंहा हान्था मेलाया भेरि इम्परटेन्टसिन बिराद गोनांसिन, जायनि जाहोनाव जों हान्था मेलाखौ बांसिन गोसो होदों। किसुमान जायगायाव लामा दालां बानायबावनांगौ, बेखौ नेक्स्टआव बानायनो थाखाय। गोबां दं, बिराद बुरजा दङ। ओरैनो देग्लाय बेफोरबायदि दालां गिदिरा जोंना गंथाम हमजाखाबाय। एमएलए निफ्राय गंनै, गंसे वर्ल्ड भिजननिफ्राय हमजादों, ओमफ्राय आरो गंनै पिडब्लिउडिनिफ्राय दंबावो, अलरेडि सारभे जाखाबाय। गंबा जाबावगोन बावैसोनो, देग्लायनि बे 23-24नि बाजेटनि गेजेरजोंनो, फाइनान्सियेल इयारनि गेजेरजोंनो जालांबाय थागोन। जों जेब्लासिम सरकाराव थागोन, जोंहा राजखान्थि गेलेनायनि सम नङा बेयो, जौगानाय गेलेनायनि, जौगानायनि थाखाय मावनायनिसो सम। राजखान्थि समाव राजखान्थि गेलेगोन, जौगानायनि समाव जौगानायनि हाबाफारि मावगोन। दिनै नैबे आस्राबारि गोथैबारि पुर्ब गलाजाहार जिथु बे भिलेज रड, दिनै जि जोङो दिनै गोदान सरखार बिटिआर, दिनै जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय सरखार, दिनै जोंनि रनजित सारमोन दैदेननाय बे जोंनि बिटिआर गोदान सरखाराव जों दिनै बे लामाखौ सिसि ब्लक हिसाबै जों मोनफुंनो हाबाय। दा एमाउन्टखौ आङो आधा किल'मिटाराव गासै 40 लाखनि मोनफुंनो हादों। जोंनि बे गोदान सरखाराव जिथु थांनाय 17 बोसोराव जोङो इमान बोसोर जोङो गोदो हाबनानै दंमोन, जों खाथिदोंमोनब्लाबो जोंनि बे गामिया बा ओनसोला जों नासयजादोंमोन। जोङो 17 बोसोर बिथांमोनहा जिथु बिपिएफ सरखार खुंसेयावबो जोंनि बे लामाया गोदोनानै थालांदोंमोन। मेन रड खाथि आरो अफिस खाथि, बिथांमोनहा जोंनि लामाखौ नायस'नाखैमोन। दिनै सारमोनहा, जोंनि प्रमद सारमोन दैदेननाय बे गोदान सरखाराव आं दिनै बे लामाखौ मोनफुंनो हाबाय। आं रोजा रोजा आं सारमोननो जोबथा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनांगोन जे जोंहा दिनै गुड एकदम खाफाल मोजां, गुड लाकि जों सानना लानांगोन बिटिआर सरखारखौ। प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा आं साबायखर बावहरो। आरो जोंनि रनजित सार, जेब्लायबो सारा जै जै मै मै जोंनि बे बिटिआरआव इएम महरैनो जिथु थाबाय थानो मोन्थों, आं बेखौ इसोरनाव आसा मिजिं थिनानै सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं मिजिं थिनाय जासिहरो। आरो जोङो दिनै जाबावनांगौ जिखिनि लामा मावफुंनांगौ दङ, बे लामाखौबो जों मोजां मोजां मावफुंनो हायो। आरो आं आफा आनान गसाइनाव, इसोरनाव बोर बिनानै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ जोंहा मोजाङै मोजांनो सारमोनहा बेफोरबायदिनो मावफुंलांनो हाबाय थाथों आरो दैदेनलांनो हाबाय थाथों होननानै, मोनफ्रोमबो जोंनि बे बिटिआर हालामावहाय जोंनि डेभेलपआ मोजां मोजां जाबाय थाथों, आं बेखौ मिजिं थियो। जोंहा सार रनजित सारमोननि दैदेननाय आरो प्रमद बर' सार दैदेननाय बे सरकारा अरायसम जिउ गोलाव थांनानै थाबाय थाथों। जेरै बिपिएफआ 17 बोसोर सालायदों, बै समाव जों बिनि नै गुन जों सालायनो हाथों, बेखौ मिजिंथिनानै आं नोंथांमोननिसिम दिनै बे आंनि लामा जाफुंनायनि थाखाय। रोजा रोजा आं सारमोननिसिम बयनिसिमबो जोंनि माधब चेत्रि MCLA सार बिथांनि दैदेननायावबो दिनै बे लामाखौ आं मोजां मोजां मावफुंनो हानायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो सारमोननिसिम खनसेबाव फिन आरो आंनि अननाय आरो सिबिनाय आरो जोंनि बे BTR गभर्नमेन्टआ जिउ गोलाव जाथों आरो बिदिनो थांनानै थाबाय थाथों, मोजां मोजां मावफुंलांनो हाथों, बेखौ बयनिसिमबो इसोरनाव बोर बिनानै BTR गभर्नमेन्टआ मोजां मोजांनो मावफुंलांनो हाथों सरखारखौ। आरो जोबथा बिदिनो जोंहा 17 बोसोर BPFआ जेरोखोम सरखार दादों, बिनि 2 गुन सरखार सालायलांनो हाथों प्रमद सारा, रन्जित सारमोनहा आरो जोंनि MCLA Madhab Chetri सार, जयन्त सार बिथांमोनहा जिउ गोलाव जाथों। Thank you, एसेनो।